बिनि थांखिया जादों फैगौ 1, 2, 3, 4, 5 अक्ट'बर खालि जोङो गिबियावनो बे ओनसोलनि जानानै बिजयपुर गामि लोगोसे बे ओनसोलनि ककिला एरियानि जानानै जोङो बे फिल्डआवनो गुवार गेलेग्रा फोथारावनो जोङो श्री श्री बिमा दुर्गानि फोरबोखौ एबा दुर्गा फुजाखौ जोङो खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बेयाव ओनसोलनि गासिबो धोरोम बासियालासेनो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनहा जोंनि बे दुर्गा फुजा फोरबोआव उपभग एबा बाहागो लाफैनो हागोन। मानो होनब्ला जोंनि बे ओनसोला गोबां गोग्लैसोना थानाय ओनसोल, जेरै लामा बान्दो स्कुल बायदिसिनाफोर हाथाय बाजारनि गोबां जौगायै दङ। थिग बिदिनो जोंनि बेयाव देहा फाहामसालिबो फैदोंमोन, जाहाथे बेफोरो माखासे गोबां जाफुङै जानानै दङ। जोङो हास्थायो जोङो बर' हारिनि मानसिफ्रा गोबां मोदाय दावदाय गोबां सोरबा गोबां गावनि हास्थायनायजों गोबां फुजिग्रा एबा सिबिग्रा बिथांमोन दङ। नाथाय जोङो अब्लाबो जोङो फैगौ 1 अक्ट'नि सिगां जोङो बे दुर्गा फुजानि सोमोन्दै श्री श्री बिमा दुर्गानि सोमोन्दै जोङो मोनसे बेसेबांबा गिदिर जोङो नैमित्तिक जयग आयोजन खालामदों, जाहाथे जोंनि बे ओनसोलाव मोनफ्रोमबो हाबाफारिफ्रा गदायै एबा जाफुङालासेनो थाबाय थादों। बेफोर हाबाफारिखौ जों जाफुंजानो लुबैनानै, मानो होनब्ला गुबुन जायगानि जेरै बर' फिसाफ्रा फुजा फाथल खालामनानै जेरै ओनसोलाव गोजोन बारहावा बारहोनो एबा ओनसोलखौ जौगाजानो लुबैयो, जोंबो बे ककिला ओनसोलनि जोंबो बे बिजयपुर गामिनि रायजो राजा बिथांमोनहा गासिबो हाबाफारियावनो जों जौगानो एबा आगान सुरफानो लुबैयो। थिग बिदिनो जोङो ओंखायनो जोङो फैगौ समफोराव जाहाथे माखासे थालांनाय दिनैसिम जाफुङै हाबाफारिफ्राव जाहाथे बिमा दुर्गाया बै जाफुङै हाबाफारिफोरखौ भस्म खालामनानै जोंनि बे ओनसोलाव जाफुंनो हानाय एबा गोजोन बारहावा एबा बे ओनसोलनि जाफुङै हाबाफारिखौ गोदानै सुजुफिनो एबा जाहोफिनो, जों बेखौ हास्थायनानैनो दिनै श्री श्री बिमा दुर्गा फुजाखौ जोङो गोगोमै जोङो रायजो राजा आइ आफा ओनसोलनि बिदा फंबायफोरखौ लानानै खुंफुंनो नाजादों। जोङो बे श्री श्री दुर्गा फुजायाव ओनसोलावथ' जोङो मोनसे फुजा होनोब्ला जोङो साहा फानिल' खालामनाय जाया। थिग बिदिनो जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोङो मोनसे कालचारेल मोनसे अर्गेनाइज एबा कालचारेल मोनसे जोंनि हारिमुवारि आयदाखौबो आइ आफामोनहा लुबैयो। बे लुबैनायखौ जोंनि सिगाङाव बुंथिगासिनो दङ। बेनिखायनो जोङो 8 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम जोङो हारिमुवारि आयदा लादों। दा बेफोरनि सिगां आङो मोनसे नियमखौ एबा आयदाखौ बुंलांनो थालांदों। बेनो जाहैबाय जोङो दाखालिसो जोंखौ डिसिआ लेंहरदोंमोन आरो असिआबो लेंहरदोंमोन, सार्कल अफिसार साराबो लेंहरदोंमोन मेजिस्ट्रेटआ। दा जों बेयाव थांनानै मोजाङैनो सावरायलायनाय जाबाय। दा जोङो नटिफिकेसन मोनबोदों। बे नटिफिकेसननि फरमेट मथे जोङो दा डिसि बिथाङा जोंनो सार्कुलारखौ होबाय, लोगोसे असि बिथांनि एनअसि, लोगोसे फायार ब्रिगेडनि एनअसि, लोगोसे जोंनि बे गासिबो रायजो राजाफोरखौ जाहाथे मोजाङै लानानै खुंफुंनो हायो। थिग बेबायदिनो फेसिलिटिखौ जेरै गभर्नमेन्टआ माखासे दाख्लै मेजिस्ट्रेटआ बुंदों जे बेयाव जोंनियाव एभ्रिवेयार जेरैबो जायगायाव जाहाथे अप्रितिकर एबा गाज्रि मोनसे जाथाय सोमजिनो हाया, बेफोरखौ लानानै गभर्नमेन्टआ जोंखौ माने CCTV केमेरानि मोनसे सुबिदा एबा बे हाबाफारिखौ लानो थिनदों। आरो बे ओनसोलाव जाहाथे मोनसे जाब्रबथाय जानो हायैनि थाखाय भलुन्टियार मोनसे लिस्ट बिथांमोना लेटेस्ट गाबोन समफोरनि गेजेराव जोंखौ हैनो थिनदों। दा बेयाव जों बेफोरखौ जोङो मावफुंलायनाय हिसाबै मावफुंगिरि जोंनि बे बिथांमोनखौ लानानै जोङो सावरायबाय आरो जों बेफोरखौ जुगथायबायबो। जोङो इतिमধ্যे जों बेखौ होनो हानाय हाबाफारियाव दंसै। आं बेखिनिखौनो बुंबाय, जाहाथे फैगौ हाबाफारिफ्रा मोजाङै जाफुङो। 2, 3, 4 आरो 5 अक्ट'बरसिम खालारसिम जोङो खुंनाय जागोन। बेयाव जोङो बे पारमिसनखौ जों अलरेडि पारमिटेड एबा जों मोननाय जाबाय। आरो मानो होनोब्ला जोङो गिबियावनो जोङो खावलायबावो रायजो राजा नोंथांमोनखौ बे खुंफुंनायाव जोंहा गोबां जोङो सोलोंनो गोनां, गोबां जों जौगानो लामा लादों। बेफोरखौ जाहाथे जोङो थांनाय 1969 मायथाइयाव 1 नं बिजयपुर गामिया इस्टाब्लिश एबा सोमजिजेनदों एबा दाफुंजानाय जाजेनदोंमोन। नाथाय बिनि उनावनो 71आव जोंनि बे बिजयपुर मावरिया क्लाबा एबा बिजयपुर मावरिया लाइमोन आफादा सोरजिजादोंमोन। नाथाय अब्लाबो जोङो बे हाबाफारिखौ, बे फोरबोखौ, दुर्गा फोरबोखौ जोङो खालामफेरनाय जायाखैमोन।
बिथांमोनहा जायगानिनो 30 आरो 35 गामिनि दोलो नांनानै गोबां लाइमोन मोजां बिथांमोनहा आगुनि कर्मिफ्रा बे ओनसोलाव एबा जोंनि फिल्डआवनो गोबां खेला धुला लोगोसे दुर्गा फुजाखौ बिथांमोनहा मावफुंनानै मोजाङै